नाङालै लानो पास बारा हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय दिनैहाय आङो थांसिगोन जाहैबाय बहाय बुलेट ट्रेन गाखोनो माबायदि फिलिं मोनो बुलेट ट्रेन गाखोनानैहाय बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ट्रेना जाबाय 1:10 नंगौ नामा 1:10निफ्राय माइसुर टु चेन्नाइ दैया लोमसाव फैजोब्बाय सिलायाव थुखैजाबाय दिंखिया ओमफ्राय दाउदै ओमफ्राय टमेट' लोगोसे जाबाय नै दिंखिया जादों जोङो दिनै कर्नाटकआव जोबोद मोजां बिराद गोथाव दिनैसो मोनजादों माने 5-6 बोसोर जाबायमोन आरो मोनजायैया दिंखिया जायैया केरेला थांनाय गोबाव जाबायना न'आव थांनो 2018 निफ्रायनो मोनजायाखैमोन दिनैसो बिराद गोथाव मोनदों आरो दंबावोसो नै बयलार बेदर लागोनसै जाना लांनानै जों ब्लडनोसै दा मिथिगोन बबाव थांगोन जाखांनानै थांसिगोन हाखु दाखु जाबाय एसे बाजैमोन खुरगासिनो दं आदायाबो जाबाय दङ बुलेट ट्रेन थांसिगोन रायजोफोर दिनैहाय फार्स्ट टाइम बुलेट ट्रेन गाखोनो मोनसिगोन सासे दंफैयो नै केरेलानिफ्राय फैनाय लोगो माथो माथो नांगौ नाङालै पास बारा नाङालै लानो पास बाराखौ ला दा थांसिगोन रायजोफोर जोङो पास बारा नांगोन ना उफाय गैया लानांबाय रायजोफोर सान्दिया सनिया थांनोसैलाय नै ओरैनो दे थादोलाय जेबो नङा दे आया उनावसो हो बाजैयालाय बाजैबो थाहैदो दसे सम नेथ'दो रायजोफोर फेमिलि फट' लासिगोन दा ओरैनो दिरि जागोनलाय मानि थाखाय नोङो नोंथांमोना दसेनि उनाव मिथिनो मोनगोन दे होमबा आंनियावसो है नाङा दे थांलायनोसै जोङो औ थांलायनोसै है नाङा थांनोसै रायजोफोर मालाबा फैनोसैलाय आलासि जानो थांगोन नोंसिनाव र' आं थांब्ला थां ना मा बुङो रायजोफोर दा गाबथ'नाय जाला बासावसो गाबगोन थाथ'दो दे बाय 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 आदाया जोंखौ दोनलांसिगोन ससे बास स्टेन्डसिम सिगाङाव गाखोदो आं उनाव गाखोनायसै जेबो गैया दिंखिया ओंख्रिखौ जानो हालायासै बाय बाय दसे सम दोनथ'नोसै रायजोफोरनो दुलदुल नांगोन दसे सम नेथ'दो मोनहैबा सहैबा दा दोनथ'नोसै नै दायो जोङो गेस्ट हाउस लानांगौ गोनां जाबाय ट्रेनाथ' थांग'खाबाय माथो उफायबाव बेयाव थाथ'नांसिगोन हरसे बिराद बोरैबा मोनबाय गोसोखौ लोगोफोर एकदम फेथांसो मोनथारनोसै बे बाजैमोनानो दाउदै जाहोहरनानै जिर' खालामबाय जोंनि ट्रेनखौहाय नंगौ नामा बिदिनोखा बहायबा बाहेरायाव थांबायथाय दाउदै जानानै थांनो नाङानो साननायफ्रा जिर' जायो बे सान्दिया सनिया ओमफ्राय बाजै आदामोनानो दाउदै दैब्रै नासो मा जाहोहरदों जोङोहाय
ओमफ्राय दानि जोंनिया संनांगौआ 0 सिलिंबाय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बे शर्टसे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिहरबाय नायसाबदो बेखौनो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोननि अननाय बा साबस्क्राइब मोनबाय थायोब्ला भिडिअ बानायबाय थानोहाय गोहो बारायो बोलो मोनो बेनो आरो जै बर' हारिनि दुखु मोननां आदाया बाजैमोन आं बिदिनोसो होनदों फाग्ला बिदिजों जायो औ यादा माबायदिमोनख' गोथाव ना गोथाव